आयौ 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 मा एसे अखा गारनो गोसो गैलाहाय जाखां लोंखां बुदांसो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आङो गेसबो लाखिदों आंहा नै लाकिलि गेसाबो मैयासो हरबाय ओमफ्राय दिनै लाबोनो आरोना ब्लेकआवबाबो दखानाव लायबाथ' आरो गारि भाराबो खारगोन 1050नि आरोना दखानावथ' 1100आनो लागोन बे खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजे फरायनाय महर लासिनाफोर दामुगै इनफाय भिडिअसखौ जोबोद सेनामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना अखायाथ' अखा माथो होनना बुंबावनो एसे जि साखास्रोलायबाय आरोना माने गोजांस्रो मोन्दों बोरैबा थारमाने एसे न' बां सुस्रांदोंमोन आङो दाखालै जोंहा माने बाहागियाव उन्दै मोनदों होननानै आङो फोरमायदोंमोन नोंथांमोननोहाय IVFनि थ्रुयैहाय थ' आवाथि सावस्रांबाय आरोना मैया बेलासियावसो ओमफ्राय मैया बेलासियावथ' आंहा न'थ' सुस्रांनाय जायासै दिनै फुङावसो न'थ' स्र' सुबाय आरोना दाबो साथिखौनो लागायबावाखैसो आङो दा मोनाबिलिनिफ्रायसो खनसेनो लागायनोसै आरोना अखा हानानै टाइमिंफ्रानो गल गल'खौ मिलाया जादों आरोना आंहा आरो बिहामजो हायलुरजों आंजों आलदा प्रग्रामसो दंबावोमोन अखा हायामोनब्ला आरोना अखा हानानै फुरा चपट जाजोब्बाय अब्लाबो बेनि गेजेरजोंनो आङो नोंथांमोननो मा शेयार खालामनो हायो मा शेयार खालामनो हाया इन्ट्र'खौ मारिनानै लानाय जाबाय आरोना थ' नायलांबाय दे बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय न' सिङावनो साथा हमसै हा न' सिङाव साथा हमसै आरो न' सिङावनो साथा हमसै है बेलाय माथो बिमा फिसा साबधान होनदिया बिदिखौसो नायोबा जोंना दा कार्टुन हरबाथाय हब्राथारगोन आरोना अखौबा फसायाबाथाय सिनेमा नायनोसै सिनेमा होनगोन दोनदो दे सना दे अ भेरि गुड दायो जा थांबा माबानांगौ ना हमनांगौ ना फैदो दे ABCD लागायदोलाय एबारना आया बारुवामिया दे लागाया दे दा गोसो जाबा लागायगोन मालाय गावनो देहाय दे दान्दिसे उनावबो बेनो बे समस्या अखायानो अखा ओमफ्राय बिदाया साथा लाङाखै आं साथा लांफाखादोंमोन दहाय साथा लानानै रिक्सायाव थिखोहरबाय गारगोनबो सानलाय लांबाय बे गैया ओमफ्राय दाना नायदो लायग्राया ओमफ्राय एक्सट्रा साथा लायोनो बिमाया एक्सट्रा साथानो आरो बिदानो एक्सट्रा साथा लाबाय मा जाबावगोन आयौ देखाया आं रावखौबो राव दा सानबाय आं बिदाखौ नैबे साथा गिदिरावनो ज' लाबोनोसै नामा बिराद दिगदारबो जायो ओमफ्राय जाथारा नैबेनो अयथासार गावखौ लानाङा होनबाय साथा लायो नानै नों साथाखौ दोनदो दे मा आंनिया गिदिरखा थांसै सनाफोर जेने थेने आरोना बुद्रु बुद्रा जोङो माबा 10 मिनिट लामाखौ आधा घन्टा लालांसिन बायदि मोनबाय आङो अखा सिलु सिलानो फैदो निजा टट'फोर थाबाय बायबा बेसे मोजांमोन टट'जों आराम लायनो हाबायमोन मोजां हमदोब्रा मोजां हमसोनाव मोजां हम निजा टट'बो गैया माबो गैया उफाय गैया दा फैदो नांथारगौ समाव अखाया हायासै दासो नै एकदम दैबा आरोना फैदो मोनफैनानै एसे नेफैनांबाय जोङो गनायाथ' गनाय टाइम जाबायमोन खिन्थु मानोबा प्रेक्टिस जागासिनो नालाय हलावनो दंजोबोमोननो दासो बैथिं थांफिनबाय आरोना नै ओमफ्राय बिसिनाबो गेलेग्रा फोथारा बेस्राफोर माथो होनबावनो दैज्लां बोथोरनि खोथा ओमफ्राय नै बयबो अखा हाबाय नालाय बेयावनो जमासै आरोना सोरबा फैख'नो हायो सोरबा फैख'नो हाया उफाय गैया नानि गोलैगोन ए भगबान अखायाबो मिजिल'सै आरोना साथा गैयाबाबो जायोमोन स्कुटिबो लाबोनो हाबायमोन आं खिन्थु दहाय फैनायाव माबामोन ना ओमफ्राय जा समस्या आरोना बै गान दामग्रा बक्सआ बेखौ लानानै फैदों उन्दैया गैलाहाय लेले लुले 1 घन्टा लासिगोन साथायावबो थालानो साथाया लांदोंसो हय बिदि लुंगा लुंगि मानो खेवनानै होखो दा न'आव खालामगोन होनखाबाय आङो ओमफ्राय बे दामग्राखौ बिहरदों होनदोंमोन नामा सारा बिहरदोंमोन जाहैदों ओमफ्राय नोंसिनि रिसपन्सिबिलिटि लाबोथारनांगोन होनदोंमोन जाहैदों ओमफ्राय गावहा दङ होननानै खिन्थाबाय नालाय लाबोनो थिनबाय जाहैदों आं बाय लांनो नाङा दे नोंनिखौ होनखादोंमोन लानानै फैबाय बियो ओमफ्राय इउज खालामासैबो होनदों नामा मानो दंखायोमोन न हा अफिसाव दंखायोबा मानोथो बिहरनांगौ जाखो अखाजों बांखाजों फैदो जिङाव फैदो ओमफ्राय दा बिमाया आखायाव बिदि लेला लाबोनांबाय आरो बेखौ दहाय थांबानो बाग्रा जि लानानै बानोसै होनखानायमोन आङो ना लेला सौहैनोसै जोङो ड्रेननि दैफ्रानो नै सरबखौसो मोनफैलायनोसै आरोना एकदम बजाय नैखौ आरोना बिमाया दामनानै एसे एक्सारसाइस खालामग्राखौनो
लानानै थांदोंमोन मैया जा फुरा सार्सलायदोंमोन आरोना बाहायनाङासैनो दे जेबो नंला बिहरदोंमोन नालाय लांदोंमोन जाहैबाय थारमाने दाथ' प्रग्राम जानोसै ना 15 आगस्तनि ओमफ्राय 14 आगस्तआव माबा मोनसे प्रग्राम दंबावो बिसिना ओमफ्राय दा माने बिसिना बिदिनो प्रेक्टिस सोलिगासिनो दं आरोना क्लास जाखांबाथाय लास्टावहाय गनायनि सिगाङावहाय सोरबा गान खननाय सोरबा मोसानाय सोरबा नाटकनि बेहाय गाहाबो गान खननांगौलायनो ओमफ्राय सोरबा मोसानांगौ सोरबा नाटक खालामनांगौ ओमफ्राय दा गान खननाय आरो गावना ए बतन बतन मेरी आबाद रहे तू बाबा एसे रोंगोना रोङाखै खननो एसे खनफैदोबा हा सोरजों नङा नों दा एसे रोंबाय ना एसे खनफैदो ए बतन बतन मेरी आबाद रहे तू ओमफ्राय मारैमोनलाय मैं जहाँ रहूं मेरा मारै बिदिमोन मेरा साथ रहे तू ए बतन बतन मेरी आबाद रहे तू फैदो खन मारला होमबालाय आंहालाय बबाव खोनाबावनांगौ जाखो फिसालानि खननायखौलाय आफस'स जासिगोन ना आङो स्कुलावबो आङो थांनानै माबा खोनाहैनाय नंला आरो मा होनो ए गाइसमोननो नङा अह गाइसमोना नोंसोर आफस'स जानोबा जादों आं मिथिला आंनोल' खोनासंहैसिगोन जाहैदों अफ केमेरायावसो आं एसे खोनासंहैनोसै गोजोननाय लाहैनोसै आं फिसाला गायकनि गान खननायखौ आरोना बिसास खालामनाय नङा आरोना सिदा अखानायै फुङावसो ब्लग्सखौ स्टार्ट खालामफिनबाय माने मैया मोनसे ब्लग्सखौनो फोजोबाखिसै आरोना नै 8:30 जालायलायबाय माने फिसालाखौ हगारखांनानैसो आङो स्टार्ट खालामफिनबाय आरोना मैया अखा हानायजों जाबजों जेलदेबदे आंबो जा अलसिया बारुवामि भिडिअ बानायनो बानानै थादों आरोना जाखिनि लादोंमोन बेनोसै ओमफ्राय आंनि बुंनो साननाय खोथाया मैयानिफ्रायनो बेसोमोन माने भिडिअखौ बानायाखै माले मा जानो आं गोबां भिडिअ नायदों लोगोफोरनिबो ओमफ्राय आरो बे रबि नार्जारि एक्टरा जा आदाया बिसिनिबो माने भिडिअ दा ओंखारबाय थादोंना बेखौबो नायदों आङो ओमफ्राय आङो सानबाय आरोना माने बिसोर बिसि फिसाय सानैनि क्लियारिफिकेसन होफैनायखौ आं नायदों आरो थिग थाकनो ओमफ्राय सानबाय आं ए माथो जों बायदिसो बिसोरबो BTR नि आन्दाराव गोलैया होननानै आरोना पसनाफोर जोंहाबो BTR नि आन्दाराव गोलैया नालाय जोंहाथ' बोरै गोलैनो जोंखौथ' सोसनजानायबो नङा आरोना धुब्रिनि अबेबा एकदम दलदफायावसो दंहैयो नालाय जोंखौथ' सोसननाया दुरनि खोथा आरोना थ' बे आदामोनखौ आं सानदों आरोना बिसोरथ' गोबां बेले बेजेनि खोथा बुंदों जाय जाय नायदों मोनथिखासिगोन सोसनजानो बादों सोसनजानो लुबैदों बा माबा मोनसे चाल बाहायनानै सोसनदों बेफोरबायदि खोथा नुनो मोन्दोंना जोङो खोनानो मोन्दों थाबैनो सल्भ जाथों सोजाथाव थाबैनो सोजालाबायथों BTR आव आरो माथो आंथ' बिदिसो सानो आरोना बाट जोंनाथ' मा बुंबावनो जोंखौ जेसिबिजों ओरै हायखांनानै ओरै एसे मोखाङाव लाबोबासो बरै जोंहा सोजासनगोन खोमा आरोना ओमफ्राय जोंनाबो बे गाव पन्सायतनि इलेक्सना जायो आरोना आंथ' मोनथिबावामोनहाय जा जाम्बि जाम्थि माने गाव पन्सायतनि बिदि इलेक्सन होनो मोनफेराखै नालाय गोदोनिफ्रायनो ओमफ्राय दासो होनो मोनदों नालाय ना गोदो जाखायोसोमोन ना जाखायामोन साथाय आं बेखौथ' मोनथिला बाट होनो मोनफेराखैमोन आरो हजों होनो मोननानै दा ओरैबो BTC बा BTR आवबो जाजोब्बायदां बिदि गाव पन्सायतनि बिथिङा बिदि सानबावलायोमोन आरोना मोनथिनानै बावखायाखै गोदाव सोरावसो थुनांगौ होनांगौ बिदिसोमोन आरोना थ' सोलोंनांगौ गोबां थायो जोंना ओमफ्राय BTR नि आन्दाराव जा BTR नि बाहेरायाव जा सरकारा जाखिनि स्किम हरो बेफोरखौ सौहैथोंल' जेरावबो आरोना जोंनावबो बयनावबो आंना माने साननाया बिदिसो आरोना बेनिफ्रायहाय नांगौ समाव हेफाजाब होलायलायनांगौ बिसो ओमफ्राय जोंखौ BTR नि बाहेरायाव होननानैहाय BTR आव दा जाय सरकार जायो जोंखौ नासयनो नाङाल' आरोना नांगौ समाव जोंखौबो अनहरबाय थाबानो जाबाय हेल्प हरबाय थाबानो जाबाय मानगोनां प्रमद सार मानगोनां हाग्रामा सारमोना जोंखौ आउट अफ BTR सो बिसोर धुब्रि आलासो होननानै जोंखौ जोगारल' नाङा आरोना दा ओमफ्राय आङो ब्लगखौ दोनथ'नोसै दा रबि आदामोननि जाखिनि प्रब्लेम दङ थाबैनो सल्भ जाथों हाबजोबनो मोनथों गासिबो आरोना मोनसे सार्केलाव थानो मोनबा मोजां जायो एकथा जायो बेयाव जेबो प्रब्लेम जानांगौ रावहाबो
खोथा फैया नङा होमबा सनाफोर बे आंनि बुजिनायसो थ' दा आं ब्लगखौ दोनथ'नोसै बेखिनिखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो बुंनो लुगैनायखौ ज्राव बुंनानै होलायबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच